फ्रेंड्स गोबां साननि उनाव नोंथांमोना मोनसे भिडिअ लानानै फैदों आंनि चेनेलाव आरो बे भिडिअ नाथाय जोबोद दुखुनिसो खौरां आरो बे दुखुनि खौरांखौ आं नुनानै थानो हायाखै बेनिखायनो फिन आंनि गोसोनिफ्रायबो बिथांखौ बिदाय होनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय मोनसे बिदाय होनो थाखाय बिथांनि आत्माया जेन सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखायनो बे भिडिअखौ लानानै फैदों। बिथांनि मुङा कनिका बर' बिथाङा मा सेन्ट्रेल एबसुनि मा बिबानाव दं बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। खाफाल हावरिया होननांसिगोन नाथाय जायफोर बिथांमोना दा थांनानै दङ माने बुंनो थाङोबा बिथांनि जि न'खर बे न'खरा जाबायदि दुखु जादों बे दुखुखौ नुनानै रावबो मानसिया गाबालासिनो थानो हानाय नङा। आरो बिथांनि फिसाय हांगामा बर' बिथांजोंथ' आं सिनायो बिथांखौ आङो एबसु अफिसाव गोबां लोगो मोनदों। स' बिथांनि जि दुखुथिया हालोद बेखौ नुनानै माने बुंस'नो हायि दुखु मोनदों। मानो होनबा हाबा जानायाबो बांद्राय गोबाव जायाखै, हिसाब खालामनाय बा 20 दिनबो जायाखै जानांगौ। आरो बेबायदि थासारियाव बेबायदि दिनै दुखुनांथाव जाथाया जाबाय। बर'नि गेजेराव आइजोफोरा बेबायदि लिडार जानाया जोबोर खम आरो सासे आगोमा लिडार जानो गोनां फिउचाराव माबा मोनसे दंमोन बेखौ दिनै जों आसखान्दा खालामनांगौ जाबाय। जोंनि हारिया खोमानानै लानो गोनां जाबाय। जोंनि बर'नि गेजेराव आइजो दैदेनगिरिनि जोबोर आंखाल आरो बेबायदि सासे आइजो दैदेनगिरि फैयोबा थारैनो आइजो समाजा जौगागौमोन होननानै जों बुंनो हागौ। बेनिखायनो जोंनो आइजो दैदेनगिरिनि जोबोर गोनांथि जानानै फैदों। नोंथांमोना नुगासिनो थादों जाबायदि जोंनि आइजोफोरनि गेजेराव दैदेनगिरि बा मोजां बेबादि बुजायनो हानाय गोहोनि बा समाजखौ दैदेननो हानाय गोहोनि सुबुंनि आंखालनि थाखायनोथ' बांसिन समाव नोंथांमोना नुदों माब्लाबा सिख्लासाफोरा थैयो, माब्लाबा सोरबा फरायसाया माबा मोनसे जाहोननि थाखाय गावखौ फोजोबनानै लायो बा बायदिसिना गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै खैफोदाव गोग्लैहैयो। बेबायदि जों गोबां जाथायखौ नुगासिनो थादों। आरो बेबायदि आइजो दैदेनगिरि गैयिनि थाखाय बिथांमोन बायदि आइजो दैदेनगिरि गैयिनि थाखाय कनिका बर' बिथांमोन बायदि आइजो दैदेनगिरि गैयिनि थाखायनो दिनै जोंनि समाजाव आइजो माहारिया बांद्राय जौगानो हायाखै आं बेबायदि बुंगोन। जोबोद दुखुनांथाव खौरां। आङो आंनि गोरबोनिफ्राय आंनि चेनेलनि थ्रुयै बेखौनो बुंगोन जे हांगामा बर' नोंथाङाबो सासे बर'नि दैदेनगिरि। नोंथाङा जेन गावनि जिउखौ जेबो फेलें बेबायदि सानालासे जेबो ओंथि गैया बेबायदि सानालासे थांनायाथ' थांबाय नाथाय जाय थांना थादों हारिनि थाखाय, समाजनि थाखाय, गावनि न'खरनि थाखाय थांनानै थानांगोन, गोख्रोङै खामानि मावफिननांगोन आं बेखौनो बुंगोन। बिनि बादै जों मा बुंनो हानो जेबोथ' राव गैया नङा होमबा। बिथाङासो मिथिगौ बिथांनि गोरबोआव माबायदि दुखु जादों। बयनिबो न'खराव बेबायदि जुदि खैफोद फैयोबा दुखु फैयोबा बुंस'नो हायि फोरमायस'नो हायि मोनसे थासारि जायो। बिनिखायनो जोंबो मिथिगौ, गासै रायजो राजाया मिथिगौ बिनि दुखुआ माबायदि। गावनि आंगोआ बे बुहुमाव थालियाबा गोमालाङोबा बुहुमनिफ्राय माबायदि दुखु जायो बेखौ बयबो सुबुङानो मिथिगौ। आंबो मिथिगौ, नोंथांमोनाबो गासै मिथिगौ, हांगामा बर' बिथाङाबो मिथिगौ। बिनिखायनो दिनै बिथांनि हालोदखौ बुंनानै फोरमायनो हानाय जेबो राव गैया। जोबनायाव आं बेखौनो बुंगोन आलो गोजोनै बिथांनि आत्माया कनिका बर' बिथांनि आत्माया सोरगोआव जेन थाहैनो हायो बेखौनो हास्थायबाय। बिनि बादै जेबो राव गैया।